बिमा-बिफा आरो बिसोरहा सासे फिसाज्ला दं। बे नखरनिया फेग्रा मुवा बेसादजों जेब्लायबो गोजोननानै थायोमोन। नखराव माइरं गैयैलाय उसुं खाथियाव बिहैनायसै। बेनियावबो माइरं गैयैलाय आखाइ गोजायै फैफिननांबायसै। बिहि आरो बिसाया बिहावनि थाखाय जेब्लाबो इसोरनियाव आरज गाबलायबाय थायो। आरो मण्डलीनि दैदेनगिरिफोरखौ आरज खालामनो लिंहरनायसै। बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मुखुब जाहोयो, जंखार जालांनो हमगोन फंबाय। खोनाबाय दा? दे अब्ला माथो लोगो दे। बिहि आरो बिसाज्लाया फोथायनाय दंमोन। फंबाय माथो आरो बे जौखौ गारथ'नो दे फंबाय आरो बेखौ फंबाय माथो। गोग्लैनो हमबाय।
समाजनि बोलोजों बिहि बिसानि फोथायनाय बिसनायजों मोख्रानि गोजोन्थों।